Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे आंनि ब्लगथिं नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौल' नायलांदो फैदो बिदिबा भिडिअखौ जागाय दिनै ओइ थांगासिनो ना mwjang oi gor Edi giring oi mati nangda giring phagla le isirlah mwnjang dah mwnbai nih di sana kan mati masana benda nei nangdwba dalam kada tamam itu video kalau dalam kita dengar जों दा बाइकखौ स्टेनाव दोननानै बिथिं थांलाय खालामनोसै दसे नोंथांमोना नायदो बिनि उनावनो फुटबल खेला नुगोन दिनै इयावनो जागोन फुटबलआ नोंथांमोना नायफाबायल' था भिडिअखौ टिकेट काटिबि टिकेट काटिबि ओइ आंनि फैसाखौ नाङो पैसा दि दे दा जोङो टिकेट लानानै हाबनो थांगासिनो दं र' नोंथांमोना नायलांबानो दा ओमफ्राय जों दा टिकेटखौ देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा स्टेजसिङाव हाबबाय जोङो नै जोबोद मोजां स्टेजआबो नै जा मोजांखाय नै बिदि नुफेराखैमोन आं नै स्टेजआ मोजां आरो नै दा बेनो लाइटफोरा दा हरनि 8टा 9टासो जाबाय दा नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ माबा नुयो नोंथांमोना देखायलांबाय थादो সকলোকে এবাৰ ডাঙৰকৈ হাততালি জনাবৰ কাৰণে উদ্ৰাইছো আমাৰ শিল্পীসকলক উৎসাহ জগাবৰ বাবে সকলো ৰাইজকে এবাৰ জোৰেৰে হাততালি দি তেওঁলোকক উৎসাহ জনাবৰ বাবে অনুৰোধ জনাইছো गाइस खेलायानो जाला बोरिं थारबाय बेनिखायनो जोङो दसे जिरायना दंहैनो गाइस खेलाया आराम जासिगोन दा नै माइ बुजायबाय आरो लोगोसे राष्ट्रीय संगीत गायसिगोन जनगण गाइस खेलाया आराम जाबाय नै जोंनिया गेलेहांबायनो नोंथांमोना नायलांबाय थादो बारा गोलाव देखायनानै नङा माबा भिडिअ'ल' देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो
खेलाया जोब्बाय दा नै तो गाइस दिनैनि ब्लगा एसेनोसै मानोना मोजां देखायनो हायासै नोंथांमोननि सिगाङाव गिबियाव सरि थाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोसे भिडिअखौ मोजां नुब्ला लाइक आरो शेयार खालाम बाय बाय আমাৰ ভলুন্টিয়াৰ সকলক আমি অনুৰোধ কৰিছো যে আপোনালোকেও नै जोंना बिबय बिथांनिबो लोगो हमनानै मोनसेसो आंबो फटक लाफाबाय मानसिफोरा लासिनाय नुनायखाय नायदो फटकखौ देखायनि आं